खुलुमबाय दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ बिटिसिनि गोजां बोथोरनि बाजेट जथुमा दिनै थंगेबाय साननैनि हाबाफारिजों 1 आरो 3 अक्ट'आव बिटिसि आयेन आफादनि बुंथिगिरि त्रिदेब दैमारिनि मासि सामलायनायाव खुंफुंजायो बिटिसिनि गोजां बोथोरनि बाजेट जथुमा मख'नो गोनांदि क'क्राझार बड'फा नोगोराव थानाय बिटिसि आयेन आफादनि एसेम्ब्लियाव गोदानै बिजेपिनि एमसिएलए बिजितगोरा नार्जारिनो डिपुटि स्पिकार होनायजों लोगोसे 6 नमिनेटेड एमसिएलएफोरखौ थिसननाय जायो। साननैनि आबुं हाबाफारिजों खुंफुंनाय बिटिसिनि बाजेट जथुमाव बिटिआरनि बारग' सीएम प्रमद बर' आरो इउपिपिएल दोलोनि एमसिएलए राकेश ब्रह्म बिथांमोनखौ बाहागो लायै नुनो मोननाय जादों। बिटिसिनि गोजां बोथोरनि आयेन आफादनि जथुमा जोबनायनि उनाव बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिनि खौरां मेलबो जानानै थाङो। बिथाङा खौरां मेलाव बाहागो लानानै गोबांथार बाथ्रा बुंथियो। बिथाङा बुंदों फैगौ 5 डिसेम्बर खालाराव क'क्राझाराव 50,000निबो बांसिन सुबुंफोरनि बाहागो लानायजों मोनसे सुबुंगौमा हाबाफारि खुंनो साखाफारा बिपिएफ दोलोआ सुबुंगौमायाव बिजेपि दोलोनि दैदेनगिरि मावथिफोरखौबो बाहागो लाफैनो थाखाय खावलायहरदों हाग्रामा महिलारिया। जोंनि गेजेराव गोरोन्थि बुजिलायनायनि थाखाय कच आरो राजबंशीनिफ्राय 2 एमसिएलए आलादा आलादायै थिसननाय जादोंमोन। जिहेतु कच राजबंशीया मोनसेल' हारि बेनिखायनो बेनि सायाव जों दिनै सावरायलायनानै बेखौ केन्सेल खालामनांगौब्ला केन्सेल खालामनाय जागोन होननानै बाथ्राखौ बुंदों हाग्रामा महिलारिया। आसाम सोरखारा जेरैबादि रिकमेन्डेशन हरबाय भारत सोरखारा बेखौ गनायथि होखागोन। थारैनो मोन 6 हारिनो एसटिखौ होमारसिगोन नामा? मोन 6 हारिनो एसटि होनो थांनायनि सायाव बेरेखा दोलोनि दैदेनगिरि खाम्फा बरगयारिया बिबुंथि लाखिदों। जों जेरैबादि रैखाथि मोनदों राजखान्थियारि बिथिङै सोलोंथाइ रांखान्थि साख्रि बाख्रिनि बिथिङै जेरैबादि मोनथायफोर मोनदों बेखौ माबोरैहाय रैखाथि होनो गोजोरै लाखिबाय थानो हायो बेनि सायाव हाबा मावनो थाखाय ट्राइबेल रायजो राजा फरायसा सेंग्रा सिख्लाफोरखौ खावलायहरदों बिटिसिनि बेरेखा दोलोनि दैदेनगिरि खाम्फा बरगयारिया। बेजों लोगोसेनो जेसेबांनाखि ट्राइबेल आफादफोर दं फरायसा आफादफोर दं जायफोर सोमावसारगासिनो दं बेसोरजों बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिखौ सावरायलायनो खावलायदों खाम्फा बरगयारिया। आसामनि सासे आइजोआ मोसौ गाइखेर फाननानै जाफुंसार जानो हादों। आथिखालाव मोसौ गाय फिसिनानै आइजोफोरखौ गावनो गाव सोनारनो थुलुंगा होनायनि मोनसे बिदिन्थि होदों सासे आइजोआ। बेनि अनगायैबो रांखान्थियारि बिथिङावबो गोबां हेफाजाब खालामदों। बे समाव राहानि नकुसिरनि मीना छेत्री मुंनि सासे आइजोआ सानफ्रोमबो मोसौ गायनिफ्राय गाइखेर दिहुननानै गावखौ सुंथानो हादों। मख'नो गोनांदि मीना छेत्रीया मोसौ गाय फिसिनायनि गेजेरजों गावनो गाव सोनारनो हानाय जादों। बिथांजोआ 2017 मायथाइयाव मानै मोसौ गायनिफ्राय गाइखेर फाननायखौ जागायदोंमोन आरो दासान्दि मीनानि मोसौ फार्माव गासै 20निबो बांसिन मोसौ गाय दं। सानफ्रोमबो 80 लिटारसो गाइखेर दिहुननाय जायो होनना बिथांजोआ फोरमायदों। मीना छेत्रीया गाइखेर दिहुननायनि बिथिङाव आसाम सोरखारनि जिब जुनार फिसिनाय आरो भेटेरिनारि बिफाननिफ्राय सिगांबो गनायथि मोनखांबाय। मोनसे बाथ्रा दंदि खस्थ' खालामनाया फिथाइ लाबोयो। पस्टनि गेजेरजों बाथ्राखौ बुंनायनि उनाव मीना छेत्रीया गावनो गाव सोनारनायनि बेलायाव आइजोफोरनि थाखाय मिजिंनि मोनसे खौरां लानानै फैदों। मीना छेत्रीया बुंदोंदि साख्रि नागिरनाय खामानि नागिरनानै गुबुन रायजोआव थांनायनि सोलायै जिब जुनार फिसिनाय आरो मोसौ फिसिनायनि गेजेरजोंबो गावनो गाव सोनारनो हानायनि सुबिदा दं होनना फोरमायदों। पिकनिक जानाय बोथोरनि समाव खुंथाया एसअपि फोसावदों। गोबां सुबुंफ्रा पिकनिकआव थांनो थियारि जाबायानो। खायसेया पिकनिक आबहावाखौ रंजानो हमबाय जेराव गोबां जायगायावनो दासान्दि पिकनिकनि इसाराखौ नुनो मोननाय जादों। पिकनिकनि जानाय एबा पिकनिक जानायखौ बिथा खालामनानै शिबसागर पुलिस खुंथाया पिकनिक नायनो थांग्राफोरनि थाखाय माखासे नेमखान्थिफोर फोसावदों। जेराव माखासे एसअपिखौ फोसावनाय बायदिब्ला माखासे एसअपिफोरा जादों पिकनिक जानो थांनाय समाव गारि सालायगिरिया जेबो फेग्रा मुवा लोंनो मोननाय नङा। गारि सालायगिरिया सावस्रिनि थाखाय मोजां जानांगोन आरो थोजासे जिरायनो नांगोन। पिकनिकनि थाखाय लानाय गारियाव आबुं खामानि मावनायनि फोरमान बिलाइफोरा थानांगोन। गारि सालायगिरिया थिखानाय पिकनिक खालारनि सिगां हरसिम पिकनिकनि हान्जाखौ दैखांनो हानाय नङा। गारियाव बांद्राय होंगो दोंगो जानो मोननाय नङा। गोबां भलियामनि देंखो दामनो मोननाय नङा। साफ्रोमबो दावबायारिफ्रा सिट बेल्ट गाननांगोन। पिकनिक दावबायनाय समाव बोथोर आरो थावनिनि सोमोन्दै खारिथि बुथुमनो नांगोन। पिकनिकनि थाखाय दावबायनाया सान ओंखारनायनि उनाव जानो हागौ आरो सान हाबनायनि सिगां फैफिननांगोन। पिकनिक जानो थाखाय जायगानि खुंथाया होनाय बिथोनफोरखौ गोख्रोङै मानिनांगोन। दिनै संसदनि गोजां बोथोरनि जथुमानि 3थि सान
लकसभा आरो रायजोसभानि खामानिया जागायजेनबाय। दिनै बे सम्भाबना दं जेराव मिरु रांखान्थि मन्थ्रि निर्मला सीतारामना सेन्ट्रेल एक्सेस सोदांनाय बिल 2025खौ सदनाव थिसनगोन। मिरु मन्थ्रि किरेन रिजिजु आरो कंग्रेसनि एमपि गौरव गगैआबो 2 दिसेम्बराव गथायनाय बिजनेस एडभाइजारि कमिटिनि 11थि रिपर्टनि मोनसे थांखिनि सायाव सदननि गनायथि लागोन। बेजों लोगोसे लकसभायाव कंग्रेसनि बारग' एमपि रामेश्वर तुदिखौ मान बावनाय जागोन। भट सोगिरि फारिलाइनि स्पेशेल इन्टेन्सिभ रिभिजन थामहिनबा SIR नि जाहोनाव मंगलबारखालि बेरेखा हान्जानि हेंथा होनायनि जाहोनाव लकसभायाव गोबां जेंना सोमजिदोंमोन। फारसेथिं बेरेखा हान्जानि दैदेनगिरिफ्रा दिनै सदननि हाबाफारि जागायनायनि सिगांनो लेबार आयेननि हेंथायै पार्लियामेन्टनि लांगोनायावनो धरना होनायखौबो नुनो मोननाय जादों। बेराफारसेथिं आसामनि मोन 6 हारिफोरनो ST होनायनि बेलायावबो माखासे एमपिफोरा गारां दिखांदों, जेराव मोन 6 हारिनो ST होनायनि बेलायाव बाथ्रा दिखांदों एबा बाथ्रा बुंनायखौ नुनो मोननाय जादों। दुलाराय बर' फरायसा आफादा BTCनि गाहाय हाग्रामा महिलारिनि बिबुंथिखौ गोख्रों रावजों सोंखारिदों, जाय बिथाङा अजद होदोंमोन दि 29 नबेम्बर खालि जेराव BTCनि एसेम्ब्लिनि मावख'खौ गाग्लोबनायाव एबसुआ लोब्बा दं होननानै बुंदोंमोन। बेनि सायावनो क'क्राझारनि बड'फा भवनाव थानाय एबसुनि मिरु मावख'आव खुंनाय मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ बुङो दि बेयो जोबोद दुखुनांथाव दि हादोरनि खैफोदनि समाव BTCनि गाहाय हाग्रामा महिलारिया गुबै आयदानि सायाव बुंनो थांनायाव बिथाङा जोंखौ दाय होनानै राजखान्थि खालामदोंमोन। हादोरनि अलखदनि समाव हाग्रामा महिलारिया गिबियावनो गावनि हारिनि बाथ्रा साननांगौमोन आरो नैथियाव बियो BTCनि मोनब्रै जिल्लानि सिङाव थानाय मोन 35 थागिबि हारिफोरनि गेजेराव मोन 26 हारिफोरनि मोनथायखौ साननांगौमोन आरो गासै हारिनि बिदा-फंबाय आरो सोद्रोमा जानानै खौसेथियै थानांगौनि बिथाङा बाथ्रा बुंनांगौमोन। नाथाय बिथाङा हिंसायै बाथ्रा बुंनायखौ लोब्बा लानानै बिथाङा एबसुखौ दायनिगिरि होदों। बे बाथ्राखौ बिथाङा गारां दिखांदों आरो जुदि फरायसाफोरनि गाग्लोबनायाव 1% जुदि लोब्बा दङमोनब्ला आं दिनै एबसुनिफ्राय बिबान एंगारगोन आरो आं जेलावबो थांनो राजि होननानै बिथां दिपेन बर'आ बुंदों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।